होनदों Manas abo बोरै खबरा बिदिनोसैलै आगै मोजाङैनो दङ बर्थमान नोंनालाय खबरा माबायदि आगै मारै दं साबस्क्राइबारफ्रा बेसेबां थांखो 500 बारबायना नै बोलो हो 500 बारबायानो मोजाङैनो दं आब' अबेनिमोनलाय मानास आगै नोङो बावलायलाङोहाय खिथाबाबो गोसोआव थाया एस कमेडि हेल' मा खबर फ्रेन्ड मोजां खबर फ्रेन्ड नोंलाय मारै दं दामानि भिडिअ'खौ नुनाखै साननैसो जाबायगोन आं नोंनि भिडिअ नायनो सोलाबैया दतमानियाबो दतमा मा गामिमोनलाय मानास नोंसिना बारायलाय आब' माथो बारायलालै माथो बारायो बिदिनो बारायो खमायफिनो आंना दिनै 16 जन खमायदों माबा थांबायमोन 16 जन माने माबा 10 जन 11 जन खमायनाय जादों 16 थांबायमोन नालाय दा साबाल'सै आरो खमायनानै संगितास किटचेन लाइफस्टाइल हाय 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 वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू संगीतास किचन मैंने आपको 10 आईडी से सपोर्ट किया था कैसे हो ठीक हूँ मैं फिलहाल आप कैसे हैं निया फ्रेंड चाहिए तो बोलो मानासा गैया मा होनदों मा ओंख्रि मोनाबो आलु जहल आरो माबासो मोनाखै जोंहा आलु जहल आरो सबाय बिमा एवनायसोमोन गैया मिरामिस गोदान लोगोफोर नांगौबा फ्रेन्ड खालामना लादो मानासागै नैबे संगितास किटचेनाव मामा 10टा आइडि दङ लोगो खालामना लादो नांगौबा नोंहाबो आइडि दंबा लाइक देट थेंक यू लाइक देने के लिए दिल से थेंक यू बोलते हैं मैं बयबो लाइक होदो गोथाव बेनो आब' गोथाव नङाबाबो जानांबाय आरो माथो खालामबावनो जायाबाबोथ' जायाना दतमा मा गामिमोनलाय नोंसिना मामा मानास बर' दस आईडी से ऑल है क्लाम मा गामि होननाया मा होनदों क्लाम मा गामि होनदों मानास दतमा मा गामि होनदों नैबेखौ बुजियाखिसै आं किक्लामन मा जाखो बेलाय खालामनो थिनहरलाय आब' आंनिखौबो लोगो संगीतास अब है कि नहीं आपको सपोर्ट करने के लिए बुलाया है मानस बोरो ने संगीतास किचन लाइफस्टाइल आपको बुला रहे हैं मानस बोरो ऑन सपोर्ट कीजिए अगर ब्लू चाहिए तो बोलो मैं ब्लू करके देगा आपको एन लोगो हाय नों एन ब्रह्मआ लोगो गैयाबा लोगो जालायदो दे बयजोंबो मानासजों लोगो दंना गैया लोगो जालायदो सोर दं साबा दङ आरोना संगीता किस फ्रेंड हो जाओ मेरा मोनो है
दाइन करो आती हो ओके ओके क'क्राझार खाथि जायो आं दतमाखौ मिन्थिखायो दतमा मा गामि होनदों जोंनाबोथ' गसाइगावना आंनाबो गसाइगावना दतमाखौ मिन्थिखायो दे बालुकमारि दतमा बालुकमारि बालुक नैबे थान्दा बाजार खाथियाव नामा ना हरै आलदा बालुकमारि दं बे माबा थान्दा बाजार खाथियाव ना मानास बेथ' दतमा गोलैयालै थान्दा बाजार हरै एक्सट्रा बालुकमारि दंबावो नामा दतमा माबा खाथि नङाना थान्दा बाजार खाथि नङाना गाम्बारि बिल नङाना गोदान फैदो संगीतास आपको एनएस ने फ्रेंड ही टू फ्रेंड होने के लिए बुलाया गया है फ्रेंड हो जाओ एनएस के पास भी 5 ना कितना आईडी था एनएस सीएस कितना आईडी था तुम्हारे पास बोलो तो संगीतास लाइफस्टाइल संगीतास किचन लाइफस्टाइल का भी 10 आईडी है सपोर्ट हो जाओ चाहिए तो खेलाब्रा हाय जाम्बा नोङो 10 सीएस नोंबो 10 आईडीजों सापर्ट जादो संगीताजोंहाय पंकज ऑफिस डीआर आर फिर से मोई की कॉम 00 डीआर आर क्या हुआ पंकज ऑफिशियल क्या हुआ पीछे मोई की कॉम आयौ खेलाब्रानाव 40 आईडी दंनो आंनो हर दे आंबो नोंनो 10 आईडीजों हरगोन खेलाब्रा निकिता मा ओंख्रि जायामोन आब' ओंख्रिया आलु जहल आरो सबाय बिमा एवनायसोमोन आगै एनएस के पास 5 आईडी है बोले 5 आईडी देने के लिए बोला गया है संगीतास आपको 5 आईडी से दे दो वो भी बैग देगा 5 आईडी से जेबी ब्लॉग्स हाय फ्रेंड हाय वेलकाम आंनि एलबियावहाय ओमफ्राय एनएस खेलाब्रा उरां फारां हरदो दे खेलाब्रा उरां फारां सापर्ट खालामहरनोनो आइजों जेबो मुलाम्फा गैया दै आगै दागै हरनानैल' दोनदो 1K ल' जाथोंसै ना मा होनो 1K ल' जाथोंसै संगीता 5 से आ जाओ साथ एक सीएस नोंखौहाय 5 आईडीजों लेंहरबाय संगीतास लाइफस्टाइला हाय गुड इवनिं रानीनो हेलो गुड इवनिं आगै गुड इवनिं ओमफ्राय निकिता नोंना खमायदों नामानो आइडिजों मुलाम्फा गैया दे हेलो जोंहा नेहा आगैया सफैनो हाबाय ओमफ्राय वेलकाम निकिता लै आंनाबो औ दिनै खमायदों आंनाबो ना गिदिरखौ बिहरदां माबाखौ बे लकेल मेजेम गोनांखौ बिहरदों सोरो मानो मोनजाया जानांगौ लकेलखौसो बिहरदों आरे होमबालाय फन हर मा जायो फन हरदो नोंनि मबाइलजों आङो मा होनोमोनलाय आंनाबो दिनै खमायदों 11 जन मेरा तो आज 11 लोग खत्म आनसाफ हुआ है मेरा
खेलाफ्रा दसेनि थाखायल' आंसो आइडिजों सापर्ट नाङा दैनो दे ओमफ्राय सिएसआ मा होनदों आं हरनायनि सिगां नों सोरनिफ्रायबा लादोंमोन नामा? सोरखौ होनदों? मानास बर' आब'ना माथो 800 थांबायब्रा खुनुरुखुमसो नारखो नुरखो ओमफ्राय भिउसआनो फैयाहाय आगै व्यूज नाय व्यूज ही नहीं आता है क्या करूँ मैं आ जाओ संगीता फुल वाश की साथ साथ सियस नोंबो दहाय हरदोंमोन आं मोनथामजों हरदोंमोन निकिताया सियस ओमफ्राय अके एसटि होनदों एसटि कौन एसटि है ओमफ्राय कमेन्ट होखादों लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए मिस्टर आरबी आप कैसे हैं फिलहाल आपका वॉच टाइम कितना गया है बोलो आरबी बाजै जोंहाला मालाय 800 थांबाय दासो 800 थांहांदों ओमफ्राय माबायानो फैया भिउआनो फैया लाइक होबाय दे फ्रेन्ड थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ जेबि ब्लग नोंहाबो सापर्ट गैया रावजोंबो सापर्ट गैयाबा सापर्ट लालायदो गोदान लोगोफोरजों मानास बर' लै आब' माला 1K थांबावगोन जाखो नोंनाबो ना 500 बारखाबायना थांगोन दे आस्तेयैनो मासि जाम्बा बेलाय हारसिं मिनिलाबायो गथ' मिजाया ऑफिशियल अनमोल माइन हेलो हेलो वेलकम मेरे एलबी में स्वागत है आपको आ जाओ अगर फ्रेंड किसी के साथ नया फ्रेंड है तो फ्रेंड हो जाओ न्यू फ्रेंड कम 5 से और 5 आईडी से बुला रहे हैं संगीता और कौन है क्या बोलते हैं सीएस उनके पास भी आईडी है फ्रेंड हो जाओ गोदान दङब्ला फैदो दे लोगो जालायनोसै निकिता आरबिमोनजों लोगो गैयाबा लोगो जादो निकिता नोंना बेसेबां जाखो वाट्स टाइमा खोन्थाहरलाय आरबि अननानै जेबि खाम गुड इवनिंग सभी को जी ऑफिशियल अनमोल माइन ने सभी को गुड इवनिंग बोला है दिल से मेरी तरफ से भी गुड इवनिंग सभी को जेबी कम जेबी आपको बुलाया है ऑफिशियल अनमोल ने खनन सनगर हाय वेलकम आपको मेरे एलबी में आने के लिए थैंक यू 4900 जाबाय आयौ मनिटाइज जाबाय होमबा ना आरबि मनिटाइज जाबाय दा बा मालाय मनिटाइज जाबाय आंनियाल' दाबो 1000ल'नो आरोना न्यू फ्रेंड 5 आईडी से बुला रहे हैं ऑफिशियल अनमोल ने आप लोगों को बुलाया है सीएस 5 आईडी है अनमोल के पास भिडिअ नाया गारा खालामो बिसोर बायो आं बेखायनो जानो कमेन्ट हरनो थिन कमेन्ट हरबानो ना फार्स्ट वीडियोआवहाय कमेन्ट हरबानो ना वीडियो नायनाय जायो अगर सपोर्ट आईडी से सपोर्ट लेना है तो फर्स्ट वीडियो में सभी मैसेज कर लेना मतलब कमेंट कर लेना तो ही आंसर नहीं हो जाएगा न्यू आईडी ऑफिशियल अनमोल न्यू आईडी से 5 से ऑफिशियल फुल वर्ड्स के साथ ऑफिशियल एनसीआई सोलो 5 आईडी के साथ हाँ कमेंट भी करो
फार्स्ट वीडियो पे कमेंट करो 10 लाइक 5 लाइक 5 कमेंट और 5 सपोर्ट कीजिए है ना। एनर प्रोडक्ट म्यूजिक लाइक थैंक यू लाइक देने के लिए। आप भी किसी से फ्रेंड होना है तो हो जाओ और किसी को ब्लू चाहिए तो बोलो मैं ब्लू दे दूंगी। फुल नायनांगौ वीडियो ससे नायनासो खालामनांगौ। न्यू फ्रेंड काम 5 से आरबी डिटरमेंट ऑन थैंक यू ऑन के लिए ब्लू प्लीज थैंक यू ब्लू ओके ब्लू दे दिया। ब्लू दे दिया करो किसी को फ्रेंड होना है तो फ्रेंड हो जाओ। NCIC one done check CIC आगै नोंखौ सापर्ट खालामबायनो संगितास डायरी माबाया किटचेना संगितास डायरील' बुंफ्लांबाय थायो आंहा। आं जाथाव लोगो आं जाथ'ला लोगो ना मा जाखो दे अनमल ओके थैंक्स वेलकम न्यू कान 10 से 7 ऑफिशियल अनमोल की पास भी 5 आईडी है बुला रही है संगीतास एनआर खाम एनआर निरे एनसि सोर गोदान दं फैदो दे निकितामोन दंमोन ना थांखो ना माखो दिदोम मोनोलै आबा बेजों दाथा। ओमफ्राय नोङो हजोंसो दङबा बोरैथो क'क्राझारनि मोसानाय भिडिअखौ ना सोरनिखौबासो रिआपल'ड खालामदों आरबि दहाय नों होनाया नायदोंमोन ना आङो। कौन नया है एक दूसरे से फ्रेंड हो जाओ प्लीज निर्मल दैमारि जायफोर आंजों लोगो गैया लोगो खालामलायदो हागोन नोंबो नायदो माबा निर्मल आं नोंनोबो मनिट माबा खालामना होबाय ब्लु हरबाय आङो नोंनोबो नोङो सोरजों लोगो गैया नों नायनानै लोगो जाबानो जाबाय आरोना ओमफ्राय कमेन्टल' हरदो ओमफ्राय एक्सट्रा आइडि दं नामा नों हनै मेरला एक्सट्रा आइडि गोनां मानसिफोर फैदों माबायाबो संगितासाबो एक्सट्रा आइडि दं ओमफ्राय अनमल माइनाबो एक्सट्रा आइडि दं ओमफ्राय सिएस ब्रह्मआबो एक्सट्रा आइडि दं। मा मनिटाइज जाबायना नोंना आरबि खोन्थाहरलाय आंनो नोंनि फन नाम्बारखौ हरलाय आं मालाबा रायलायला हरनो आरबि आर नङाबा फेसबुक दंबा फेसबुकखौ खिथाहर दे फ्रेन्ड रिकुवेस्ट हरनि आर नङाबा आंनाव फ्रेन्ड रिकुवेस्ट बे इउटुबनि नामानो मन्जुलि ब्रह्मआनोखा फेसबुक पेज दं फेसबुकबो दं। सुहाबजोब्बाय नों गथ' रावबो गैला अबाव थांजोबो मानसिफ्रालाय किधर गया है एक भी नहीं है किधर गया है एक भी फ्रेंड नहीं है आ जाओ ए बागलारी हाय वेलकम मेरे एलबी में स्वागत है ए बागलारी ऑन हो थैंक यू ऑन रहने के लिए मा खबरा मोजां आगै ए बागलारी नोंहाबो रावजोंबो लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जाबानो जाबाय लोगो जादो एक दूसरे से ज्वाइन हो जाओ ए बागलारी सोरजों लोगो गैया गोदान ब्लु नांगौबा होनदो लोगो जादो आरबि थांगोन ना माखो कौन है कमेंट करो प्लीज
आं आयु नै अफायबा सेबलांबाय आङो दानालाय अबावबा सेबफ्लांदों मा होनदों आंना हले गैया एक्सट्रा आइडि गैयिजों गैयि लोगो जादों एक्सट्रा आइडि नलेनो निर्जय बर' ब्रह्म संगीता शेखर वन चेक करने के लिए बोला है निरंजय ने आपको सपोर्ट किया है आप भी सपोर्ट कीजिए संगीता किचन लाइफस्टाइल मैं एनएस ब्रह्म निर्जय ब्रह्म NCS ब्रह्म है संगीतास अब कौन है क्या हुआ मेरी लाडला मेरी लाडला क्या हुआ है अदो जादू डिंग डिंग था डिंग डिंग था कमेंट करो चैनल पर कमेंट करने के लिए बोला है NCS Ghiền là sao khai tuku official on mall C5 ID से सेट करो NCS promo नोंखौ आरो सापर्ट खालामहरबायनो official on mall माइना नायनो थिनदों ओमफ्राय निउ फ्रेन्ड खाम 5 से होनदों ayo kider hard lagi are baha hai क्या ओमफ्राय नांखोब्रा आखाइफ्रालाय Adi